Hi guys, खुलुमबाय आंनि चेनेलाव बयखौबो बरायफिनबाय लोगोफोर दिनै जोंहा बाबु बिफाया मोनसे फिसा खामानि मावनो आखायाव लादों लोगोफोर नोंथांमोननोबो आं दिन्थिनोसै नोंथांमोना दिनै लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन मा खामानि मावनो नागिरदों लोगोफोर भिडिअखौ नायनायनि सिगां आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर आरो मोखाबो जि बुखादों आंना बुथेथे मैयानिफ्रायनो बुबाय दं बुथेथेनो दाबो सोमनो रोंला गैया मोखानो जि लेथ्रा बुखादो ना उन्दुनासो जादों नै लोगोफोर नायलांदो मा खामानि मावनो आं माबा गरं गोनांसो सानदोंमोन दायो गब्लं गोनां होनना दै थानाय रखम नै लोगोफोर टाइल्स हागासिनो मिस्टार एक्टर बायदि फरेननि बायदि नै लोगोफोर खानसि सुग्रा बानायनो नागिरदों नै सिथाबखांबायानो बनायदो दै न'आवनो बानायदो मिस्ट्रि गैया जोंहा हौवायानो मिस्ट्रि जादों मैया बेसे बुरजा दै नांगौ मानसिफोरा सोरबा रानसोला एखिजा उल्था ना लकेल आरो दंबावो र' नै लोगोफोर बियो आरो
Angurna sengkhaori. Này लोगोफोर अरा जोंजोब्बाय आंहा सारायखौ जानोसै आं सिङाबो खोमसिसि नालाय नुलाय लाङा नै दालिबो केसारिबो माबा दालिबो केसारिबो लायनो गाजाबो केसारिबो ज्राव होखानोसै खेबसेनो आरो बेथिंजाय जोंहा बोराया खामानि मावगासिनो नै सिमेन्ट धालायगासिनो खानसि सुग्रा बानायगासिनो लोगोफोर मिस्ट्रि लालायाखै न'आवनो बनायदो ओरैनो सादा सिदा खेंख्रा खुंख्राबाबो सुसाबनायनि थाखाय ओरैनो जाबानो जानाय नै लोगोफोर जाजोबसिगोन एसे दंबावो खावसे सिथाबखांबाय माबायदि लुदों नै लोगोफोर न'आवनो बानायदो सिम्पोलै जाबाबो जायाब्लाबो न'आवनो बानायदो आरो जोंहा बोरायाथ' मिस्ट्रि नंखाया थेवबो बानायना नायदो न'आव खेंख्रा खेंख्रिबाबो जायो आरो न'आवनो बानायनाय नालाय ओरैनो खानसि सुसाबनाय लड जालायाखै मबाइलानो भिडिअ'आनो कारेन्ट थांबाय लोगोफोर कारेन्ट थांनायखाय टाइल्स हाग्राया नै लोगोफोर टाइल्स हाग्राया जोंहा न'निनो बाखुन्दा भिडिअ
स्लाब माने सस होनायाबो डेन्जार जाखादो नै लोगोफोर बिथां टाइल्स साग्राया जोंहा माबायदि मोनदों टाइल्स सानानै टाइल्स सानानै बख'स्लाबनो मोनाखैलै भिडिअ बानायबाय ना थांलायबाय ओरैनो खानसि सुग्रा थोरसि सिम्पोल होनलाय थोरसि जोंनिया खानसिखौनो होनखायो ना मा थोरसि सोरसिलै खानसि होनबा बुजिखायो खानस्रि सुग्रा लोगोफोर थोरसि सुग्रा बानायदो टाइल्स फिसा ओरैनो सिम्पोल न'आवनो बानायनाय नालाय खेंख्रा खेंख्रिबाबो जासाबगोन खिन्थु खेंख्रा जायाखै दै सिद्दासो जादो एकदिनाबाबो रोंसाबगौ एसे रोंनायाथ' मोजां आरोना न'आवनो मानोथो मिस्थ्रि नांगौ रोङोबालाय कारेन्टबो गैला न'आवनो बानायनो हायोना नै लोगोफोर कारेन्ट फैलायबाय जोंहानि थोरसि सुग्राया ओंखारबाय लोगोफोर माबायदि नुखो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो जोंहानि थोरसि सुग्राखौ मोजां जादोंना जायाखै लोगोफोर नै लोगो अब्ला लोगोफोर मोजां जादोंना जायाखै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो दाना थोरसि सुग्रायाथ' ओंखारबाय दाना मिस्टारा दुगैनानै फ्रेस जादो ओंखाम जानोसै ओंखाम ओंख्रियाथ' मोनखाजोब्बाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन थेंक इउ बाय बाय